anh chờ chị lấy ở chị này đi chị này đây chị này không đâu chị này hello hi guys mày cái thằng này đi dừng đục cho ấy cái ta không lên đục giờ phơi ruanनिफ्राय माइ गायगासिनो दङ बारा गैया हायाबो 5 बिगाल' गायनाय जासिगोन बेनो जों गामिनि फोथारा मादारबारिनि फोथारा माइयालाय बारा जाद्राया नङा 15 मनसोआ जायो बिगा देग्लाय जोंनि हाजिराया 250 जानानै बोथिसे जानानै ट्रेक्टरा एवदों 300 बिगा गोबां खरसा जायोलै खेथि मावनायाव फैसानिसो बोलो आबाद मावनायाव खारबो मा लाबथिंबाय थाखो लामा मा टेप्पा ओइनै सिख्लाफोराबो गायगासिनो दङ दिनै हाब्रु फोनलायनाय जागोन जाय जेरै हायो दिनै हालि थिखांनाय हाल जांख्रा जानांगौमोन दा ट्रेक्टर जांख्रासो जासिगोन दा हालि गैला नालाय ओइ नै जोंहानि फिसाथारा नैबो गायनो फैदों नै गोलैबाय 1.5 फुटिया फैदों गायदो माया गायदो ओइ नै खासे फैबावदों नै हाब्रुफोन सानसे लोगो खावलायाव गेजेरनिया टिना बुस्राव खासेया धोरोम नै निसाहाराव निसाहाराय गायनो रोंथ्रा